खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 12 एप्रिल 2021 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोबां बिथिङावनो मोजां फिथाइ मोननो हागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुनजों अनसायजागोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। सोरजोंबा थगायजानानै गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि हेफाजाब लानांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआ जोबोर उसुखुथु जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन। जायखि खामानि मावा मानो नाथाय माबा मोनसे हेंथा नुजाथिनो हागौ। सोरबा लोगोआ हेंथा होनो नाजागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव जोबोर बेले बेजे साननाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। न'खराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा लोगोआ
नाङा फाङा जेंनायाव खोख्लैनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि लुबैनाया अदेबानि बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनायनि दैमु बोहैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआबो रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाबबो मोनगोन। बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानायनि गोनांथि दङ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन।
पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।